जे बे हाग्रा ओनसोलाव बड'लेण्ड ओनसोलाव खुनु बे रोखोम टेररिस्ट एलिमेन्ट, नक्साल एलिमेन्टस खुनु रायजोनिफ्राय फैयाखै होननानै बुंनो हागौ आरोखि। खालि जोंहा फुरा फुरि सन्देह दं जे डेफिनेटलि बे घटनाखौ बै सोरबा छत्तिसगड़निफ्राय खारखोमाबोनाय, झारखन्डनिफ्राय खारखोमाबोनाय बा भारत हादरनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय खारखोमाबोनाय नक्सालाइट, मावइस्ट, टेररिस्ट एलिमेन्टसफोरनि थुनज्लायनायावनो हयथ' बे घटनाया जादों। जानुवारि दाननि थांनाय 19 अक्ट'खालि थिपकाय पर्बतजरा हालामनि बासबारि गामिनि सासे बैसो गोरलै बर' फिसा बिथां सिखना जोहोलाव बिसमितखौ गावनि कनस्ट्राकसननि साइडनिफ्राय माखासे कनस्ट्राकसन मेटेरियेल्सफोरखौ लायनो थांनायाव लामायाव गिदिंबोफिननाय समाव मोनाबिलिनि 7था एबा 7:30 समनि गेजेराव बड'लेण्ड हालामाव गुबुन हादोरनिफ्राय इल्लिगेल भाबै हाग्रा ओनसोलाव हाबनानै थाफैनाय पार्टिकुलार मोनसे हारिनि मानसिफ्रा, माखासे दुश्मनफ्रा बारबारिक रोखोमै खास्रि बिस्रि जेरोखोम दानग्लि सिग्लि बुथारबाय आरो बिथांजों लोगोसे थांफानाय सानै बर' फिसाफोरखौबो जिबायदि रोखोमै बुथारफ्रामबायमोनानो, थैबाय होननानैसो हयथ' गालांदोंगोन, नङाब्ला सोरबा खाथिनि जायगानि मानसिया हयथ' थाब रेस्किउ खालामदों, पुलिसफोर सहैनायनि जाहोनावसो हयथ' बे सानै मानसिया जिउखौ खुनुरोखोम मोनफिननाय जादों। दा बे जाथायखौ आङो गोख्रों रावजों आं सोंखारियो आरो बे जाथाया एसेबां गोरलै जाथाय नङा। आंनि बुजिनाय बिजिरनाय मथेब्ला बे जाथाया जास्ट ओरैनो मोनसे एलार्मसो आरोखि। सोरनिबा बिराद लं रन मोनसे मास्टार प्लेन दं, हाइडेन एजेन्डा। बे हाइडेन एजेन्डा जाहैबाय बड'लेण्ड हालामनि सा ओनसोलाव जेसेबां रिजार्भ फरेस्ट दं, जेरैहाय थिपकाय पर्बतझरा forest division, Haltugaon forest division, Kachugaon forest division, आइभेलि forest division, बे फरेस्ट डिभिजनफ्राव जेसेबां रेन्ज दं, बिट अफिस दं, बे हाग्रा ओनसोलखौ गासिबो कब्जा खालामफैबाय गुबुन हादोरनिफ्राय फैनानै। आरो बै मानसिफ्रा जेराव इल्लिगेल दंफैयो, बे इल्लिगेल माइग्रेन्ट्सफ्रानो आरोबाव मा खालामदों, गावसोरनि सोनाब हादोरनिफ्राय थाखोमा फैनाय माखासे नक्सालाइट एलिमेन्टसफोरखौ सम्भब जायगा होदोंमोनगोन आरो बे नक्सालाइट एलिमेन्टसफोरनि थुनज्लायनायावनो सम्भब दाखालि जालांनाय 19 जानुवारिनि हर मोनाबिलिनि घटनाया निस्सय जानो हादों। जों मिथिनो मोनदों आर्मिनि आखायाव, पुलिसनि आखायाव नक्सालाइट माखासे एलिमेन्टसफोर अलरेडि हमजाखांबाय। हयथ' दिनै जों सोंब्ला पुलिस एडमिनिस्ट्रेसना हयथ' फोराननोबो हागौ आरोखि जे बे हाग्रा ओनसोलाव बड'लेण्ड ओनसोलाव खुनु बे रोखोम टेररिस्ट एलिमेन्ट, नक्सालाइट एलिमेन्टस खुनु रायजोनिफ्राय फैयाखै होननानै बुंनो हागौ आरोखि। खालि जोंहा फुरा फुरि सन्देह दं जे डेफिनेटलि बे घटनाखौ बै सोरबा छत्तिसगड़निफ्राय खारखोमाबोनाय, झारखन्डनिफ्राय खारखोमाबोनाय बा भारत हादरनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय खारखोमाबोनाय नक्सालाइट, मावइस्ट, टेररिस्ट एलिमेन्टसफोरनि थुनज्लायनायावनो हयथ' बे घटनाया जादों। बे जास्ट जागायजेननायसो खोमा बिसोरनि मथेब्ला। आरो जोंहा अनजालु सिखना जोहोलावा गावनि बेसेन गोसा जिउखौ खुनु दाय गैया हसिया सुथुरनि आखायाव जे होलांनांबाय, बेयो जोंनि दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनि मेगनखौ खेवनानै होबाय होननानै आं सानो। सिरि मोननांगौनि सम फैबाय बर' फिसाफोर। 5000 बर' फिसाफोरखौ मुंख्लं जाहोनानै जों जे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एरियास मोनदोंमोन, BTAD आरो BTC, बेखौ दिनै गुबुन जायगानिफ्राय फैनाया दिनै जेरैखि जायाबाबो कब्जा खालामनानै। गावसिनि खालामनायनि प्लेनिंजों आवगायगासिनो दं। बेनिखायनो आथिखालनि बायदि गिथाव बाथाव सिटुवेसनाव आंनि हामबुल आपिल दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनिसिम, बे बिटिएडि बिटिसिखौ लानानैनो गावजों गाव बिदा फंबाय नांलाय खमलाय जाजासिनो आलादा हादोर सेपारेट स्टेटखौ थै थाङै आन्थोर जयै इनसेसेन्ट पिसफुल डेम'क्रेटिक मास मुभमेन्टनि गेजेरजों थाबैनो जुदि आदाय खालामनो हायाब्ला, बे बुहुमाव बर' हारिया बै बिटिसि आरो बिटिएडिखौ लानानै थांनानै थानाया अथ' गोरलै नङा। मानो होनब्ला बिटिसि एडमिनिस्ट्रेसन आन्दाराव पुलिस पावार गैया, ल' एन्ड अर्डार कन्ट्रल खालामनो अधिकार गैया। दिनै आसाम गभर्नमेन्टआ ल' एन्ड अर्डारखौ कन्ट्रल खालामो। दिनै जायनाखि मानसिफ्रा अना खाना सिखना जोहोलावखौ गावथारबाय, बुथारबाय, बे मानसिफोरखौ बेसेबां हमखो? खोनानो मोन्दों 18 जनसोल हमदों। हमनानै हयथ' जेलावसो हरगोन, जामिनाव बिसोर बहगोन थाखा फैसा खरस खालामनानै, खिन्थु रियेल आसोल कालप्रिटखौ हमनो मोनदों ना मोनाखै? दा जोंनि दाबिया जाबाय, जाय रियेल कालप्रिट, बे रियेल कालप्रिटफोरखौ हमनांगौ आरोखि। दहाय जोंहा बनसुनि आफादगिरि फंसे बाथ्रा रायखांदों। बे जाबाय 1989आव इण्डियान पार्लियामेन्टआ मोनसे आइन पास खालामदों। बे जाबाय ट्राइबेल आरो सिडिउल कास्टफोरनि सायाव एट्रसिटिस जुदि जायोब्ला, बे एट्रसिटि एक्टनि आन्दाराव जायफ्रा ट्राइबेल मानसिफोरखौ आक्रमन खालामदों, बुथारदों, बिसोरनि हा हु सेदों, बे मानसिफोरखौ गोख्रैनो डिसिया, डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ, दा डिस्ट्रिक्ट कमिसनारा एक्सन लानो हायो, एक्सन लानांगौ। आरो जायनोखि मानसिफ्रा बे घटनाखौ खालामदों, बे मानसिफ्रा जथ'दिन कमप्रमाइस खालामा, बे जायगायाव थानो मोना। खिन्थु बे आइन मथे बे मानसिफोरखौ होखारहरनांगौ। जेब्ला बिसोर कमप्रमाइस खालामगोन, आं भुलाव मावफ्लांदों, आं बेवहाय आलो गोजोनै सान्थियै बयजोंबो गोरोबनानै थानोसै होनब्लासो बिसोरथ' थानो मोनफिननो हागौ आरोखि। आरो बिसोर ओरैनो इलिगेल मानसिखा। लकेलनि मानसिया गुबुन जायगानि मानसि नङाब्ला, गोदो गोदाय जुग जुगाव थानायब्ला, बर' मानसिखौ बे रोखोम सिथारनो बुथारनो अथ' हिम्मत बा साहस गैयामोन। दा बेखौ जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा बेसेबां बुजिदों, बेसेबां बुजिनो नाजागोन, बिसोर गिदिर साननो गोनां बाथ्रा जादों। दा बर' हारिनि अख्राङाव दाउखा बिदै बिदै दाखा दाखा जोमै गोसोम खाबाय। बे दाखा दाखा जोमै गोसोमखौबो जुदि बुजिनो हायाब्ला, सिरि मोनखांनो हायाब्ला, पार्टि फुरथिखौ जालदाब जुलदाब गारनानैब्लाबो खौसे जुदि गसंथानो हायाब्ला, बे बर' हारिया बे मुलुगनिफ्राय जोबनांगौआ बारा गोबाव आरो सम गैलिया रायजोबो। बिराद दुखुनि बाथ्रा। बारा गोलाव बाथ्रा बुंला। जायखिजाया दालाय जायफोर कालप्रिट, जायफोरा बुथारदों बै माबाखौ आरोखि, अनजालु जोहोलावखौ फासि होनायसिम सहैहोनांगौ। दा बेखौ एज ए हल बर' हारियाव जेसेबां आफादफोर दं, रायजोफोर दं, जों गोख्रों दाबि खालामनांगौ। आरो आं मोनसे आपिल खालामनो लुबैदों। दहाय एसे सिगाङाव बुंदों आङो, दिनै आङो दिल्लीयाव थाग्रा इन्टारनेसनेल लेभेलाव हिउमेन राइट्सनि खामानि मावग्रा सासे जोंनि मानसि दं बिसोरा, बिथाङाबो जोंनि ट्राइबेल। दा बिथाङा आंखौ बुंहरदों, आं ओरैनो खोनादों, सरासनस्रा नुदों ससियेल मिडियायाव बायदि घटना जानाय, डिटेलखौ आं मिथिया। नोंथांमोना डिटेल रिपर्ट कालेकसन खालामनानै, प्रिपेयार खालामनानै आंनो हर, आं जा हायो आं नाजागोन होननानै बिथाङा बुंदों आरोखि। खुनु दिन फासायनायनि खोथा थानो नाङा। आरो दिनै बे प्रेस मिडियानि गेजेरजों, नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै आं खावलायनो लुबैदों, जोंनि बर'फोरनि गेजेराव जेसेबां बर' फिसाफोर एमएलए दं, मन्त्रि दं, एमपि दङ, बिटिसिनि एमसि दं, इएम दं, चिफ दं, डेपुटि चिफ दं, बिथांमोना cutting across the party line unitedly single voice होनांगौ, जाहाथे जोंनि अनजालु जोहोलाव बिसमितआ मोननांगौ रोखोम जास्टिस मोनो आरो बे बड'लेण्ड ओनसोलाव बर' फिसा जाहाथे रावनिफ्रायबो गिनाङा जासिनो आनहेम्पार्ड रोखोमै, आनइन्टाराप्टेड रोखोमै जाहाथे आलो गोजोनै सेफलि रैखाथिजों जाहाथे जिउ संसार खांनो। हायो, रायजो जानो हायो। बेनो आंनि हाम्बोल आपिल।